बिटिआर सरकार जानाय समाव जोंहा गोबां खस्थ' मोनबोदों। दिनै न'नि दंफांफोरखौबो जोङो हानानै जोङो फानहरनो हाया बा न'आव जोङो न' लुनो हाया, नङा होमबा? दा बे बेलायावहाय जोङो ओरैबायदि मुरा देखायनानैबो जोङो आरो मा बिथांमोननो जोङो फैसा होबोनांगौ जायो। बिथांमोना बेसेबां सुबुं लायो आं बेखौ बुंथ'ला, जिखुनु फैसा होबोनांगौ जायो। दा जोङो जोंनि न'नि गायनाय बिफां, गाम्बारि बिफां, खान्थाल बिफां, माबा मोनसे बिफां बेयावबो जों गासिबो न'नि बिफांखौबो हानायखौबो जोङो मा फरेस्ट डिपार्टमेन्टआव जोङो पारमिसन लायनांगौ। पारमिसन लायाबानो जाया। दा बेफोरबो माने गावनि बुस्थुखौनो गाव नांगौ बायदि सुबिदा मोजांखौनो मावनो मोनफेराखै बिटिआर सरकार जानाय समावहाय। मोसौ बोरमा फाननो मोनाखै। मोसौ बोरमा फाननानै जोङो डाक्टार सिकित्सा खालामनो हायाखै, नायनो हायाखै। गोबां माखासे मोनसे बेमार मोनसे माबा माबि जायोब्ला गैयाब्ला जोङो मा गोबांथार जोंनि नांगौफोरखौ जोङो जोंनि दंनायफोरखौ जोङो दिहुननांगौ गोनां जायो, बरननांगौ जायो। मोसौ फाननांगौ जायो, बोरमा फाननांगौ जायो, मैसो फाननांगौ गोनां जायो। आरो बारियाव जा बिफां लाइफां दङ बेखौ फाननांगौ जायो। आरो नांगौआव जोङो मालाबा जों न'बो लुनांगौ जायो। आरो माबाथ' जाखाबाय, वाइल्ड लाइफ जाखाना फैफाबाय। जोङो हाग्रा हाबनो मोनला, बन दालायबो लायनो मोनला, आरो दंफांबो लायनो मोनला। बेथ' बन्द' जाबाय, वाइल्ड लाइफ जाबाय नालाय बेखौ मानिबाय जोङो। न'नि बुस्थुखौबो दिनै जोंनि रायजो राजाफ्रा मा गावनि गोसो बायदि खालामनो मोनाखै बिटिआर सरकार जानाय समाव। दा बिटिसि सरकारा फैनाय समाव जोंहा एसेबाबो दा एसे सान्थि जाबाय, एसे आराम जाबाय होननानै जोङो एसेबाबो जोङो दा नुहुरदों आरो नैबे बेलायाव। बयनिसिमबो आंनि अननाय सिबिनायखौ जासिहरनानै दिनै बे समाव नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायबाय। नोंथांमोना निस्सय मिथिगौ, भिडिअनि थाम्बनेइलाव नायनानै एसेबो बुजिखाबाय जों मायाव सावरायगोन होमबा। जोङो दायो बिटिआर सरकारा बायबाय। बिटिआर सरकार बायखांनायनि उनाव दा बिटिसि सरकारा फैफिनबाय। बिटिसि सरकार जोंहा जानायाव जोंहा मा लाब जाखो, आरो मा पावार मोनखो, आरो मा खामानि जोङो मावनो मोनखो नोंथांमोना खोनासंनानै लादो। आरो बिटिआर मोननाय समाव जोंहा मा खामानिफोर मावनो हायाखैमोन, बिजनेस थांलाय फैलाय हान्था मेला माखासे माबाफोरखौ एसेबाबो जोङो सावरायगोन दिनैनि दिनाव। आरो आंनि भिडिअआ दासान्दि रावा खोनाया जागासिनो दङ, इंलिस जाना दङ, आउट दुबिं जादों। आउट दुबिंखौहाय सेरोब्ला बै सेटिंआव खनायाव सेरनानै मोनसे इंलिस सिखारखायो, बे इंलिसाव थुनानै मोनसे बांला दङ, अरिजिनेल बांलायाव होनानै नोंथांमोना नायबानो जाबाय, होमबा बर' राव स्पस्त खोनागोन आरो। थ' मेन टपिकआव थांबावनोसै दाना। ओरैबायदि रायजो राजाफोर, बिटिआर सरकार दानायाव जोंहा गोबां हाग्रानि बन लाइ माखासेफोरखौ जोङो हाबनो मोनाखै। आरो न'आवनि मोसौ मैसो माखासे बायलाय फानलायाव जोंहा बेले बेजे जादों। गावनि मोसौ बोरमाफोरखौनो फाननो हायाखै, गोबां टेक्स लाखिजादों, होसोजादों। सोरनिबा माबा माबि मा होनो लोमजानाय मानाय नांगौआवहाय फानहैदों बा फानदों। बे समावहाय गोबां बायलाय फानलायाव जोंहा बेले बेजे ओंखारदों। आरो माखासे जेनाखि हाग्रायाव बन लायनाय, बिदिनो दंफां दानलाबायनाय, हालाबायनाय, बेयावबो गोबांथार खस्थ' मोनदों, नङा होमबा? सोरबा हाग्रा सेराव गोबां बिदिनो बन लायो, सोरबा दंफां दानफायो। बेथ' इलिगेल दे, माखासे गोथां बुस्थुफ्रा, बेफोरखौथ' जेबो सानला। दा एक्सुवेलि माने जोंनि रायजो राजाफ्रा बिराद खस्थ' मोनदों। आरो मोनसे खोथाया जाहैबाय माने हुग्लुंनाय, एभेक्सन खालामनाय। एभेक्सन खालामनायावबो प्रमद बर' सारनि दैदेननायाव गोबांथार एभेक्सन खालामदों। जेरै हादानफोर, हा गैयै मानसिफ्रासो थायो, नङा होमबा? हादानाव थायग्रा मानसिफ्रा हा गैयिफ्रासो थायो। ओमफ्राय दा बिटिसि सरकार फैनायाव जोंहा गोबां दा मुलाम्फाया जाबाय। 16टा डिपार्टमेन्टनि पावारखौ, फांसनखौ जोङो मोनबोफिनबाय। आरो बेजों लोगोसे दा दिनैनि दिनाव नायदो, बिटिसि सरकार जानाय लोगो लोगो जोंहा जेनाखि मोसौबो फाननो हाबाय, मैसोबो फाननो हाबाय, बिजनेसबो गेलेनो हाबाय, थांलाय फैलाय खुला जाबाय। आरो दिनै मा क'क्राझाराव स्पिड बेखाराबो दिनै एखु जानानै दिनै बिथांमोना माबाजोब्बाय, एखुनानै गोदान होफिनजोबनो नागिरदों। दा नोंथांमोना नुखादों ससियेल मिडियायावहाय, नङा होमबा? आरो जोंहा दा दिनै बिपिएफ सरकार जानानै जोङो गोबांथार खामानिफोरखौ जों मावलांनो हासिगोन। खिन्थु बिटिआर सरकार जानाय समाव गोजाननि जेनाखि बांगालफोर
बा मुस्लिमफोर बिथांमोना जोंनि गामियाव हाबफैनो हायाखैमोन, मोसौ नायफैनो मैसो नायफैनो हाफैयाखैमोन खन्द' खन्द'। दा बिथांमोनहा नांगाल देरहानाय लोगो लोगो बिपिएफ देरहानाय लोगो लोगो बिथांमोना दिनै लोब लोब ओरै ओरै होसोबोदों, सोंफैदों, नायफैदों। जायहा दरहा जादों बेहा फाननो हादों, जायहा न'खराव लोमजादों साजादों बिथांमोना मोसौ फाननो नागिरनायाव मोसौ फाननो मोन्दों बा फाननो हासिगोन, मैसो फाननो नागिरनायाव मैसो फाननो हासिगोन, आरो बिजनेस थांलाय फैलाय हान्था मेलायावबो जोङो हान्थिनो हासिगोन। जों दा सुबिदाखौ नुहुरदों, नङा होमबा? आरो लामा दालांनि खोथाखौथ' बाद हो, बेबोथ' लासैनो जालांगोन, बेबो जाखानांगौखा, लासैनो जागोन। आरो जोंहा आरो मोनसे खोथा गोबांथार जोङो सावरायनांगौ दङ जायो, बेखौबो जोङो प्लास लाफाबावनांगौ जायो। बेयाव जेनाखि एक्स एनडिएफबि जेनाखि जेलाव दङ, एनडिएफबिनि मुङाव जोबजानायफोर दङ, रन्जन दैमारि सारजों लोगोसे माखासे दङ, बिथांमोनखौबो दिनैनि दिनाव दा जोंबो गजानायखौ लुबैयो, माब्ला गगोन मिथिया। खिन्थु गोबांथार बाथ्रा बुंबाय, गोबांथार पलिटिकेल खालामबाय बे रन्जन दैमारि सारनि जेनाखि लाइफफोरखौ लानानै बा बेखौ लानानै आं सख'गोन, आं मागोन, आं खालामगोन, बेफोरबायदि, नङा होमबा? दा दासिमाव सख'नो हायाखै, 5 बोसोर थांबाय, दा हाग्रामा सार फैबाय बा बिटिसि सरकार फैफिनबाय। दा बिथांनि बेलायाव बा मा जायो, दा बेखौ जोङो आसा खालामो। माने जोंनि मानगोनां हाग्रामा साराबो बे रन्जन दैमारि सारखौ थाबखौनो बख'गोन आरो माखासे केसफोर नांनायफोरखौ थाबैनो सख'गोन। आरो मोनसे खोथाया जाहैबाय, दा जोंहा बिटिसिआव सोर एम जागोन बेखौथ' मिथिजोबखाबाय। आरो दा हाग्रा बिफानाव सोर गोग्लैगोन, नङा होमबा? जेरै फेरेंगा जादोंमोन, दा फेरेंगानि जायगायाव सोरखौ दोनगोन दाबो मिन्थिथ'वाखै। दा जोंहा हाग्रा बिफाननि सासे मोजां मावथि नांगौलाय, दा बेयावबा बोरै जायोलाय दा, नङा होमबा? दा जोंनि रायजो राजाफ्रा सोरबा गेसजोंबो संजोबनो हाया, न'आव ओंखाम ओंख्रि संनो बनबो नांगौ जायो, गेसआबो जों सोजोबनो हाया, फैसा गैया, नङा होमबा? बेफोरबायदियाव जों गोबां बन लायनांगौ जायो, हाग्रा सेरनि माथो खालामनो, नङा होमबा? दा मा बाथ्राया जाहैबाय, बिथांमोना वाइल्ड लाइफ खालामनानै जोंखौ हाग्रा सेरनिखौ गोबांथार माने मा होनो बेखौ खस्थ' खालामबाय आरो। दा वाइल्ड लाइफ जाबाय, वाइल्ड लाइफआ जानो नाङामोन, बे मोनसे खोथा आरो। दा जाबाय, दा जाबाबो जोङो जोंनि नांगौ बुस्थुफोरखौ जोङो दालाइ गोरानफोर, बनफोर जोङो लायनो मोननांगौमोन। दा बेयो दा बिदि हाबनो मोनला, बेयाव मोनसे खस्थ' जाबाय जानानै दङ। दा बिटिसि सरकारा मोजांथार सालायलांगोन होननानै आं आसा खालामो। दा जोंबो मावै दाङै रायजो राजाफ्राबो संसारखौ जानो मोनो बा रंजानो मोनो, बा नों दानागार आं दानागार जों रायजो राजाफ्रा बिजनेसफोर बायलाय फानलायफ्राव जेबो बेले बेजे जाया, बेखौनो आसा खालामो। आरो मोजाङै सुख सान्थियै रायजो जानो मोनो, बेखौनो आङो दा जोंनि हाग्रामा सार बा बिटिसि सरकारनिसिम गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनायखौ जासिहरो। दा नोंथांमोना बुजिखाबाय, नङा होमबा? 5 बोसोराव मा मावबोदों, मा मावबोआखै प्रमद बर' सारा मा खालामबोदों रायजो राजाफोरनि थाखाय, सुबिदा उसुबिदाखौथ' नोंथाङा मिथिखाबाय, नङा होमबा? दा दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'बाय। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा माने एसेबाबो शेयार खालामलायबानो जाबाय आरो कमेन्ट खालामबानो जाबाय। थेंक इउ। एसेनोसै।